निश्चय सुजित नार्जारी बिथां थैनाय आरो बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टनि 1135 सुबुङा जिउ गारनाय उननि समाव BLTनि मुङाव सुबुङा जिउ गारनांबाय जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा आरो लोगोसे NDBनि मुभमेन्टआवबो माखासे आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनांबाय। बे गासैबो थांखियानो जाबाय जोंनि जि मोनसे एकर्ड बे एकर्डफोरनि दफाफ्रा जाफुंनांगौ आरो लोगोसे हारिनि जि मोनसे गांनाय उखैनाय बेयो अराय समनि थाखाय सुफुंजानांगौ। दा बेनि थाखायनो नैबे समाव जोंबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। बर' माहारिनि आलादा रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट बिनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि थैनाय सानखौ 12 जुनाव बोसोरफ्रामबो फालियो आरो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गाजा गोमजायै फालिनो लादों। जोङो सासे बर' माहारिनि बर' फिसा हिसाबै आरो बर' माहारिखौ बयबो जोङो मोजां मोनो। बर' माहारिखौ बुहुमाव गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै थांना थानायखौ जों बयबो हास्थायो आरो बेनिखायनो जे दिनै जोंनि जे मुंख्लं बिथांखौ जोङो मान होयो आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा जाहाथे अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय जों आर'ज गाबो। मुंख्लं सुजित नार्जारीजों लोगोसे बै समाव जि 6 बोसोरनि सोमावसारनाय बेवहाय गासै 1135 जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोनखौबो जोङो दिनैनि सानावनो आर'ज गाबो बिथांमोनाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो मुंख्लं सुजित नार्जारीजों लोगोसे जोंनि गासैबो मुंख्लंफोरनि न'खरा जाहाथे आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखायबो मोजाङै थानो हायो। जों अराय सम अबंलावरिखौ आर'ज गाबो जे बिथांमोनखौ बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ जाहाथे अराय सम मोजाङै लाखियो आरो बेजों लोगोसे सुजित नार्जारीनि थैनाय सान फालिनाया जोंखौ अराय सम गोसोखांहोयो जे बर' माहारिनि जि मोनसे गोख्रों सोमावसारनाय बे सोमावसारनाया बर' माहारिखौ दानायनि थाखायमोन, बर' माहारिनि रैखाथिनि थाखायमोन आरो बर' माहारिनि सोरगिदिं जौगानांगौनि थाखायमोन। दा बे बिथिंफोरखौ नोजोर बोनानै जोङो सोमावसारबोदों आरो दिनैनि समाव जोङो मोनथाम गोरोबथा मोननो हाबाय, नाथाय जोङो दाबो जोंनि थांखियाव सहैजोबाखै। दा बिनि थाखायनो दिनै जोङो माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा सुजित नार्जारी बिथाङा जाहाथे अराय सम बोर सारस्रिहरो आरो बिथांनि जि थैनाय बेनो हारिनि थाखाय बेसेबा गिदिर मोनसे थुलुंगा जानानै थालांबाय आरो इयुनावबो थागोन। आङो दिनै बिथांनि थैनाय सानाव बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। निस्सय सुजित नार्जारी बिथां थैनाय आरो बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टनि 1135 सुबुङा जिउ गारनाय उननि समाव BLTनि मुङाव सुबुङा जिउ गारनांबाय जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा आरो लोगोसे NDBनि मुभमेन्टआवबो माखासे आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनांबाय। बे गासैबो थांखियानो जाबाय जोंनि जि मोनसे एकर्ड बे एकर्डफोरनि दफाफ्रा जाफुंनांगौ आरो लोगोसे हारिनि जि मोनसे गांनाय उखैनाय बेयो अराय समनि थाखाय सुफुंजानांगौ। दा बेनि थाखायनो नैबे समाव जोंबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। गोजोनथाव खौरां! क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'ल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।